साला बे फैसायानो मानसिनि जिउखौ बरबाद साला दिनै 100 मोनबा गाबोन 200 गाबोन 200 मोनबा साला 500 साला बे बुस्थुआवहाय मानसिनि जिउआ मानो थाबथानाय होननाय गैयाब्रा हा मानो थाबथानाय होननाय गैया साला आं सानदोंमोन मालाबा 100 मोनबा साला सोलिगोन 100नि बिथोराव खेबसेनो बारनानै 500 साला हा अखा नायबानो मानसिनि जिउआव फैसा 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 टेनसनानो फैसा हरनिफ्राय सोरांजासिम सिखारजासिम बे फैसायानो साला मालाबा गावनि खर'फोरखौनो सानस' हाया साला हच्चि गाज्रि बुस्थुब्रा बे बुस्थुआलाय लबानो जोबा मालाबाबो नांबायानो थागौ जायो साला गोदो मोनिफ्राव सानोमोन साला माबा मोनसे मोनबानो थोगोन दाना हनै दिनैनि उनाव दिने मोनसे साला एकदम थैनायानो सामारलै बे बुस्थुनि थाखाय मानसिया देहा मोदोम खर' मेलेम जाजोबनानै खानायफ्रानो फुरजोबलाय लांबायब्रा एकदम धोनि जाब्लाबो थोआ नंमारगौ बेखायनोसो मुकेश आम्बानी दिने सेस लुजोबमारदों बेबायदिनो मार गोसोआ अयनाय बे गोसो होननाय बुस्थुआ ना बेलेग गाज्रि नोंथांमोन एकदम सिद्दाखा एकदम बे गोसोआ ना एकदम एखे गुलिफोर बायदि थिखा ओरैजाय एकदम जेखौ नुयो बेखौनो लुबैयो साला बे गोसो होननायखौनो टटेलि बरननानै गावसिगोन आं मालाबा नायनोनो हाला आंनि बे गोसोफोरखौ साला एकदम नोंथांमोन गाज्रि लुबैनाय बुस्थुआ बिराद गाज्रि लुबैनाय होननाय बुस्थुफोरखौ गारथार हायोबा बे फैसानि नोजोराव मानसिया नांनानै थानो नाङा नंमारगौ साला हाजिरा मावना जानायानो गोजोननाय दङ साला दिनै थाइसे मोनबाय हाजिरा मावनानै जाबाय जोब्बाय उन्दुबाय अखानायै फुङाव हाजिरा मावलायबाय नों आं साला एसे गोनाङा ओरैबो सौखाया साननायजोंनो सेस बरबाद साला एकदम दुखुफ्रानो माबा ब्रह्मपुत्रफ्राव बारजुमनानै ज्राव थैनो गोसो जाबाय आङो हमथाग्राबो गैयाब्रा साला थोद खर'फ्रा गैला गैखाला जगाफ्राव जायाब्राबा